তিনি 17 নং পেপারজলা জন্মজয়নগর কনস্টিটিউশনनि सिनि रामनाथ चौधरी पारा पेपारजला पुलिं स्टेशननि तिनि अ पारानि सिनि त्रिपुरा मथना हामजागै अ पारानि जत्न फाइका अ पाराव दङ 42 परिबार न सिनि त्रिपुरा मथ बानानो रम फाइका 42 परिबारनि बिसिंगो फेमिलिनि बिसिंगो भोटार दङ 150 जन तिनि त्रिपुरा मथानो महाराजनि जे इमां मुख थांखायनो नै तिनि अ बानारम फाइका जों साना मुजुङो अन्य पारावबो हायनो महाराजनो हामजागै जत्न फायदि साजा जों थांनाय तेस्राबजों जों खायसे पाराव थांनाय अबाहायकेनो जों पिरै सिनि महाराजनो अ एडिसि इलेक्शनो भोट गोबां मारिबाय पास खालायै जों जय खायनाय आसुक सावना आंनि बायदिखौ जतना हामबाय।